Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो नेक्स्ट लेभेलनि थाखाय जाहाथे गोदान साख्रिनि थाखाय नाजायो डिमोटिवेट दाजा बेनो जाबाय आपकामिं आसाम स्टेटआव ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि फैगासिनो प्लास आसाम फरेस्ट आसाम पुलिस एसएससी दि कनस्टेबल गोदान पस्टआ नैबे नभेम्बर लास्ट सप्ता आरो डिसेम्बराव मोननाय चान्सआ दङ बेखौ फोसावखाबाय दानिया गुड निउज बेनो जाबाय एसएससी एग्जाम दिन ओंखारबाय स्टेज 1 दा बबे पस्टआ ओंखारखो आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ प्लास आसामाव दाबावैनो 35 रोजानि एपइन्टमेन्टखौ होगोन नालाय मैया 5 रोजा होग्रोबाय बेनो जाबाय एलपि इउपि मास्टारफोरखौ होग्रोबाय आरो नेक्स्टआव नोंथांमोननि गोदान साख्रि आसाम पुलिसनि होसिगोन प्लास मेडिकेल होसिगोन आरो जिटि पिजिटि प्लास गुबुन गुबुन पस्टआव होसिगोन दा आसाम आरो सेन्ट्रेलाव साख्रि होगासिनो नाथाय जोंनि बिटिसिआव ओरैबादि दावराव दावसि सोमजिगासिनो साख्रिखौ लानानै बेनो जाबाय थांनाय बारनि सरकारनि एग्जाम कन्डाक्ट खालामनायखौ दानि गोदान सरकारा मानिया होननानै सासे इमा बुंदों आरो केन्सेल थांबाय केन्सेल खालामबाय होननानै बुंदों दा बे बेसेबां गनायथाव नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम अब्ला जोंनि इउथ्सनि केरियार दानाया बे बोसोरावबो जाला नामा थ' बिनि सायाव थ' नोंथांमोना बयबो कमेन्ट्सखौ खालामनो हागोन दानिया गोबाव खालामला जों एसएससी एग्जाम डेटखौ नायनोसै मानोना गोदान अफिसियेल नटिस दासो रिलिज खालामदों दायो जों फैबाय एसएससी अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो इम्पर्टेन्ट नटिस मोनसे डेट ओंखारबाय 10 नभेम्बरनि गोदान केलेन्डार दा बेयाव जोङो क्लिक खालामनाय लोगो लोगो गोदान अफिसियेल नटिस फैबाय बेनो जाबाय जाय नोंथांमोना बेनो जाबाय नै थ' सेकेन्ड नाम्बारा जोबोर गोनांथि बेनो जाबाय एसआइ लेभेल दिल्ली पुलिस कनस्टेबलाव दङमोन बाव जुदि पेपार 1 एग्जाम लिरगोनबा 9 निफ्राय 12 सिम जासिगोन डिसेम्बराव एग्जाम डेटआ फिक्स जाबाय स्टेज 1 एग्जाम बेनिफ्राय नोंथांमोननि स्टेज 2 एबा फिजिकेल टेस्टआ जालांबाय थागोन लासै लासैनो नैबे जाबाय बे एसे डिप्ल'मा लाइननि बेखौ नायदो दङबा नोंथांमोना 3 निफ्राय 6 नि गेजेराव जागोन नाथाय नैबेयाव गोबांथार बर'फ्रा एप्लाइ खालामदों आरो गोबां मोजां मोजां एसआइ पस्टआव सेन्ट्रेलाव साख्रि मोनलांगासिनो दङ आसाम पुलिसाव मोनाबा बेयावबो एसआइ लेभेलाव ट्राइ खालामनांगौ थांनाय बारावसो गोबां बर'फोर मोनलांदों बेखायनो नोंथांमोना बयबो ट्राइ खालाम दा नोंथांमोननि एग्जामा बेनो एडमिटआ थाबैनो मोनसिगोन आरो एडमिट होनाय लोगो लोगो एमटिएसनि एडमिटआ फैथ'वाखै दे एमटिएसआ 15 डिसेम्बरनिफ्राय जानाय चान्सआ दङ माने गोदान अफिसियेल नटिस फैसिगोन दा एसआइ फैग्रोबाय नालाय एमटिएसआ फैसिगोन अके थ' बे एमटिएस पस्टआ फैसिगोन आरो एसएससी दि कनस्टेबला दायो मेडिकेलनि एडमिट होबाय नालाय अब्ला एसएससी दि कनस्टेबला नैबे अक्ट'बरावनो ओंखारनो गोनांमोन नाथाय लेट जाबाय अब्ला नैबे नभेम्बर लास्टथिंसो ओंखारसिगोन दा बेखायनो एग्जामा जानुवारि आरो फेब्रुवारियाव जागोन बेनो जाबाय एसएससीआव देन बेनिफ्राय आसाम पुलिसा नभेम्बरनि लास्ट सप्तानिफ्राय डिसेम्बरनि 10 नि गेजेराव ओंखारगोन थ' बेखौ सिएमआ एनाउन्स खालामखाबाय दा बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था प्रेक्टिसा जोबोर मोजां थानांगोन पस्टआ 4000ल' होनदों नाथाय समजों लोगोसे बारायगोन मानोना फिक्स पस्टखौ बुंनो हाथ'वा 5 रोजानि खाथियाव बियो पस्टआ थानाय चान्सआ दङ बेयाव एसआइ थागोन एबि इउबि कनस्टेबल थागोन गुबुन गुबुन पस्टआ फैगोन ना फैला बेखौ नेक्स्ट लेभेलाव जोङो मोनथिगोन थ' बेखौ जों मोनथिबाय दानिया नायदो अब्ला स्टेटआव आरो सेन्ट्रेलाव गोबांथार साख्रिनि बाना एबा साख्रि होगासिनो दङ नाथाय जोंनि बिटिसिआव बेनो जाबाय साख्रि दानायनि खोथा गोबां ओंखारगासिनो दङ दा बेखौ इउथ्सआ एक्सेप्ट खालामगोन नामा गोबां कमेन्ट्स खालाम नोंथांमोना जे इउथ्सआ बेखौ एक्सेप्ट खालामगोन नामा एबा जोंनि जेनोखि केरियार दानायनि बाथ्रा फैयोना बेनो जाबाय एग्जाम जालाय केन्सेल जालाय जाबाय थायोब्ला थ' ओरैबायदि बुंदों सासे इमा जे जेनोखि थांनाय बाराव सरकारा गोदानमोन नालाय दा ओमफ्राय जेनबाय हमना ला आरो गोदान सरकार फैबाय दा बिथांमोननि जेनोखि एग्जाम कन्डाक्ट खालामनायखौ एबा नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिया एग्जाम कन्डाक्ट खालामनायखौ माने एक्सेप्ट खालामा होननानै बिथांमोना बुंनाय जादों माने इनडाइरेक्टलि बुंदों जे माने थांनाय सरकारा इलिगेल एग्जाम खालामदों होननानै दा बेखायनो गासैबो केन्सेल खालामबाय होनना बुंदों थ' बे बेसेबां सैथो जास्ट मिडियायावहाय स्टेटमेन्ट होदों नाथाय रिटेनलि फैयाखै दा बेखायनो रिटेनलि फैयाबा जोङो डाइरेक्टलि 100% केन्सेल जाबाय होननानै जोङो बुंनो हाया मानोना जि थार्ड ग्रेडआव नोंथांमोना पास जाना दङ स्किल टेस्टनि थाखाय नैबे स्किल टेस्टनि थाखाय थ' प्रेक्टिस खालामबाय था हरखाबै गोदान नटिस फैनो हागौ आरो लोगोसे भाइभा टेस्टखौ लानो हागौ आरो ग्रेड 3 टेक्निकेल आरो नन टेक्निकेला बेबो फैनो हागौ आरो ग्रेड 4आव डाइरेक्ट मेरिट लिस्टआ फैनो हागौ नैबे नभेम्बरनि गेजेराव दा बेखायनो एसेबांबो जिंगासिनांगौ गैया नाथाय जुदि आसलि बिसलि जुदि बोरैबा जुदि केन्सेल खालामबा दा बे बेसेबां एक्सेप्ट खालामथावना जोंनि इउथ्सनि थाखाय बेखौ नोंथांमोना कमेन्ट्स खालाम मानोना गोबां इउथ्सआनो बेखौ सापर्ट खालामाखै जे केन्सेल खालामनायखौ आरो एमएलए इलेक्सन दङ 2026आव दा बेयाव मा रल लागोन इउथ्सआ दा इउथ्सआ गोबां माने इउथ्सआनो राजा रायजोआनो राजा बेखायनो डिसिसनखौ जाहाथे गभर्नमेन्टआ मोजां मोजां लायो जाहाथे नेक्स्ट आपकामिंआव जाहाथे गोदान सरकारा जाहाथे इउथ्सखौबो नायनानै जाहाथे केरियार दानायाव जाहाथे मदद खालामो बेखौनो रिक्वेस्ट खालामगासिनो बयबो
दा जियानो जा नेक्स्ट लेभेलाव गोदान आपडेट फैगोन बेनो जाबाय नोंथांमोननि साख्रिनि सायाव एभरिडे आरो लोगोसे कन्टिनिउ बिनि सायाव भिडिअ खालामबाय थागोन जाहाथे बे एग्जामा साक्सेस जायो आरो साख्रिया बयबो मोननो हायो बेनो जाबाय 3rd ग्रेड आरो ग्रेड 4आव